बेलायनो हामबाय दिनै 22 तारिख जुन 2025 रबिबारनि साल बेलायना खाकसांगो दिनै हाति माथा तथा मायं बक्रक हाति बार अजागा जोंनि पार्टी IPFT नंगुइ कायसा दिनै जयनिं एबा दिनै प्रचार सभा ओ सभागो जों दिनै जयनिं मांखा 31 परिबारनि 89 भोटार जोंनि विभिन्न दालबिदाल याकारै पार्टी याकारै जोंनि IPFT दा बर'खौ जइन खालामबायखा अबनि बागै जों बर'नो खाबाय खुबाय लामसगो जोंनि लगे दङ जोंनि पार्टीनि डिभिजननि प्रेसिडेन्ट बरमगोनां खरंबासी त्रिपुरा এবং जोंनि एडभाइजारि कमिटिनि चेयारमैन बरमगोनां उत्तम कुमार त्रिपुरा এবং IPFT नि এবং ও এলাকাनि जोंनि 3টা পঞ্চায়েত दिनै কৈলাংसिं रतनगर এবং दिनै दलपति बिसिनि যারা जोंनि तांफुन दैफां बनि चाइतं मुंबायनो दिनै 31 परिबारनि 89 भोटार जोंनि दल सामिलंखा जों बर'नो खाबाय खुंबाय लामसगो এবং डिभिजननि अंगै जों बर'नो हामबाय आफारो दिनै प्रत्येकबार जोंनि दल दागबो जयनिंनि बागै चले दङ चाइतगै दङ मियाबो जोंनि रामनगर कालाजारियाव जयनिं अंखा दिनै हाति माथा अंखा अबनि बागै बिस्कांबो जोंनि जयनिं दङ एंगाय रायमा बेलियो जों बिस्कांगो जे फानुङै बुसानानै बागै हायनो हाय 2018 गो जे भाबे जों दिनै अर एকক भाबे दिनै IPFT जय लाभ माने हायके बिस्कांबो जोंनि टार्गेट ADC এবং जोंनि विधानसभा जों टार्गेट खालायनो सामुखाय दङ अबनि बागै जत ओ एलाकानि जोंनि तापु खुरो बो पार्टी बो दल माने कुबिनि सामुंतां दखानि सामुंतां अब प्रकृत दिनै एलाकाबासि बिचार खाय दङ साधारण जनगण बिचार खाय दङ अबनि बागै जोंनि दल सामिल होय दङ ट्रुक अबनि बागै बिस्कां जों थाइबो सक्तिशाली हमना हिने खाखाबाय दिनै ओ प्रग्रामनो जों ब्रह्म जारा फायनाय दिनै फाइट खालामनो हामबाय खाका हामि आफारै जों दिनै बर'नो लामसखा जतना हामबाय थेंक इउ